So facilities होनोबाथ' गासिबो दंजोबो जोंना जेनेबा जानायनिफ्राय लानानै थानाय ओमफ्राय ओरैहाय गावसोर गासिबो क्लासरुम इच एन्ड एभरिथिं आरो जोंनाव बुंनो थाङोबा जेनेबा गथ'फोरा जोंना जेबो होनाङा आरो ना माने फिसनि स्ट्राक्चारानो गैखाया जोंनावहाय जास्ट गथ'फोरा एडमिसन लानांगौ थाफैनांगौ बेबायदि आरो दा खनसे आरो जोंना जेनेबा एडमिसन प्रसेसा माबायदि जायो होनोबा फार्स्टआ जोंना फार्स्ट प्रेफारेन्सआ जोंना ड्रप आउट थानायखौ लागोरो ओमफ्राय सेकेन्डआवहाय जोंना जेनेबा मावरिया जायनाखि बिमा आरो बिफा गैजाया ओमफ्राय थार्डआवहाय लायो जोंना सिंगल पेरेन्टस जेनेबा जायना बिफा गैया बा बिमा गैया ओमफ्रायहाय फोर्थ प्रेफारेन्सआव लायो जोंना जेनेबा फाइनान्सियेलि प्रब्लेम थानाय जाय माने गथ'फोरा न'खरावहाय बिदिनो साब्रै साबा बा सयजन दङ बिसोरखौहाय जोङो फोरोंजोबनो हाया जायो नालाय खायफाना ओमफ्राय बिसोरना फाइनान्सियेल प्रब्लेम थायो आरो बिसोरखौ प्रेफारेन्स होयो ओमफ्राय बे थाफैनायावहाय बिसोर जेबो होनाङा जेनेबा फिसबो जेबो होनाङा जास्ट थाफैनायखौ जोंना जानायनिफ्राय लानानैहाय जेनेबा गथ'फोरनि इउनिफर्म ओमफ्रायहाय ओरैहाय इभेन गथ'फोरा बेबि आइटेम्सबो मोनो बेबि आइटेम्स मोनो ओमफ्रायहाय मान्थलि जोंना स्टाइपेन्ड मोनो आरो गथ'फोरा बिदिनो 100 इच बेबायदि मोनो स' इयारलियावहाय बिसोर 1200 मोनो गथ'फोरा बिदिनो बेयाव जुदि नोंथांमोननि जे कुसुगावआव मुं थिसननो गोनांब्ला जिहेतु कुसुगावआ क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ बेयाव क'क्राझार जिल्लानि सिंनि स्टुडेन्टफोराल' मोनगोन ना आलदा डिस्ट्रिक्टनियाबो मोनगोन बिराद फेस खालामो आरोखि ना बेखौहाय गार्जेनफ्रा माखासेया साफा सानैयाल' बिराद कनसियास जायो आरो बिराद वेल अवेर बिसोरो ओमफ्राय माखासेफ्रा माने दोनफैबाय माने ओमफ्राय जोब्बाय माने बिसोर खेलखौनो लाला आरोखि माने जोब्बाय बे स्कुलनि दायित्वसै गावसोर मारै फोरोङा बेबायदि टाइपनि स' माखासेया माने सोंहरो माबायदि फरायदों मादों होननानैहाय खिन्थु माखासेनिफ्राय जोङो माने बेबायदि पजिटिभ खौ मोना आरोखि ना माखासेया जास्ट माने फैनानैहाय मा मोनजादों मा जादों ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै बेफोरखौसो बांसिन माने खबर लायो आरोखि बिसोरो खिन्थु बेनि बदले बिसोरो माखौ सोंनांगौ बिसोरो माने गावनि गथ'सा फरायसाया बे बेवहाय स्कुलाव फैनानै मा रोंखो बेफोरखौ सोंनांगौ बिसोरो खुलुमबाय बे समाव जों बड'लेण्ड रादाबनि गेजेराव जोङो सावरायनो थाखाय आलासि लिंनानै लानानै फैदों कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय बे कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयनि जे फरायसालि बे फरायसालियाव फरायनो थाखाय माबायदि स्टुडेन्टआ बे फरायसालियाव मुं थिसननो हायो आरो बेवहाय मा फेसिलिटि मोननो हायो आरो बेवहाय फरायनानै माबायदि दावखोनो हायो बेफोर माखासे खोथाफोरखौ जों सावरायनो थाखाय जोंनि गेजेराव साथाम सावरायगिरि महरै जों लानानै फैदों सुस्मिता बसुमतारी कुसुगावनि हेड टिचार आरो मनिका मुसाहारि गसाइगावनिफ्राय हेड टिचार आरो सिमि नार्जारी बिथांमोनखौ जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जों सावरायनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो जोङो सावरायनायखौ सिगांलांगोन सुस्मिता बसुमतारी मेडाम बिथांनिफ्राय जोङो खोथाखौ जों सोंग्रोगोन जे सुस्मिता मेडाम नोंथांनि जोङो गिबियै थंखौ आङो बुंग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा सुस्मिता बसुमतारी आं केजिबिभि कुसुगावनि गाहाय फोरोंगिरि जेदि सारा सोंदों दिनैहाय फरायसालिनि सायावहाय आं गिबियावनो फार्स्टआवहाय सिगाङावहाय आं होननो सानो आङो जोंनिनो केजिबिभि कुसुगावनि बारै आं बुंनो सानग्रोगोन आरो जेनाखि फरायनाय बा फरायसा स्पेशेलि जोंनि केजिबिभि माबाया कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया होनोबा जोंनि स्कुला बांसिन आन्डार प्रिभिलेज बेनि सायावहाय डिपेन्डेन्ट जायो आरो जेनेबा बिसोरनि सायाव सानो जेनेबा हिन्जावसा गथ'फोरखौहाय जेनेबा थांखि होनाय बा इडुकेसन होनाय बेनि सायावहाय दा बुंनो थाङोबा गथ'फोरखौहाय जेनाखि हिन्जावसा गथ'फोर थारमाने जों बै टाइमावहाय जेलानाखि गोदोनि टाइमावहाय हिन्जावसा गथ'फोरखौहाय बारा फरायनायावहाय बारा इम्परटेन्स होआमोन आरो जेनेबा उन्दै टाइमावनो थाब हाबा जानाय बा जेनेबा स्कुलखौनो बारा फरायसालियावनो थांहोआमोन जेनेबा हिन्जावसा गथ' जानानै मानो फरायनांगौ मानो फरायसालियाव थांनांगौ बे
समाजाव दङमोन आरो बै टाइमावहाय उन्दै बैसोआवनो थाब थाब हाबा हरनाय बेबायदि माने होनोमोन आरो जोनोम जाबानो बुङोमोन हिनजावसा होनबानो माने गुबुननि जानाय बिदि फरायनानैहाय माथो लाब जेबो लाब गैया होननानैहाय फरायसालियावनो थांहोआमोन दा माने गोदोनि जुग बायदि गैला आरो दा माने गासिबो इकुवालिटि जागासिनो दङ माने फरायनाय जेरावबो दा बुंनो थाङोबा दानि आथिखालावहाय फरायनाया बिराद इम्परटेन्स आरो बेजों लोगोसे हिनजावसाफोराबो दा फरायबोगासिनो दङ आरो मोजां मोजां जेनेबा माबाबो खामानिबो मावबोगासिनो दङ साख्रिबो मावबोगासिनो दङ आरो बेल' नङा मोजां एग्जाम्पल होनोबा जोंनिनो प्रेसिडेन्ट जेनेखि द्रौपदी मुर्मु बेथ' इण्डियाखौनो भारत हादरखौनो नायबोगासिनो दङ ना थ' बुंनो थाङोबा जोङो फरायनायखौहाय जेब्लायबो इम्परटेन्स होनांगौ आरो बेल' नङा जेनाखि जोंनि भारत हादरानि गभर्नमेन्टआ इण्डियान गभर्नमेन्टआ जेनाखि जोंनोहाय मोनसे माबा होदों जेनेबा स्किमफोर होदों बा इनिशियेटिभ्स लादों जेनेबा बेटि बचाओ बेटि पढ़ाओ बेबायदि इनिशियेटिभ्स लानानै दा ड्रप आउट थानायफोरखौहाय जेनेबा फरायहोबोगासिनो दङ थ' थिग बेबायदिनो जोंबो माने जोंनि स्कुलाबो जेनाखि गोदोनि टाइमावहाय आगोलहाय ड्रप आउट थानायखौ बिसोरखौ जोङो बुरखांबोनानैहाय जों फोरोंबोयो आरो बिदिनो फोरोंनानैहाय जेनेबा गथ'फोरखौहाय मोनसे गावसिनि थाखायहाय स' देट केपासिटि बा केपेबल जायो बिसोरो बिसिम जोङो लाबोयो दा बुंनो थाङोबा दा जायैहाय गिबियावहाय जोंनि माबाया क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय फार्स्ट ओरैनो बुंनो थाङोबाथ' फार्स्टआव बुंनो थाङोबा आं खोन्थागोनसै जेनेबा KGBV कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया फार्स्ट लन्च जादों होनोबा 2004 मायथाइयावहाय लन्च जादों आगस्टआवहाय ओमफ्राय बेनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय फार्स्ट गायसनफैनाया जाहैबाय माबायावहाय KGBV पार्कआव क'क्राझारावहाय बेनिफ्राय सेकेन्डआवहाय जोंना दंबावो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो KGBV गसाइगाव ओमफ्राय बेनिफ्रायसो KGBV कचुगाव ओमफ्राय KGBV हाथिदुरा फैदों आरो ओमफ्राय दा जोंना फार्स्ट माबाया जेनाखि मेट्रिक आनजादखौ होजेननाया जोंना 2020आव होजेनदोंमोन ओमफ्राय जेनाखि बेनिफ्राय हायर सेकेन्डारि फैबावदों जोंना हायर सेकेन्डारिया 2022आवहाय बेखौ लन्च खालामजेननाय जादोंमोन आरो बेनिफ्राय फार्स्ट होजेननाया माबाखौहाय हायर सेकेन्डारिखौ फार्स्ट बेसआ जोंना होदोंमोन 2024आवहाय दा आं जोंनिखौ खोन्थागोनसै KGBV कचुगावनिखौ जेलानाखि जोंना गथ'फोरा 2020आवहाय 7 जन होदोंमोन आरो बिसोरो टटेल स्टुडेन्टसा 7 स्टुडेन्टसमोन बेयावहाय गासिबो पास जाजोबदों आरो 100% पास जाजोबदों जेनेबा फार्स्ट डिभिजन मोनाखैबाबो सेकेन्ड आरो थार्डआव पास जादों आरो माने थालाङाखै बिसोर गथ'फोरा बेबायदि आरोबाव दा फैयै माने बिदिनो 100% कनसिकिउटिभलि बिदिनो 100% जों रिजाल्ट लाबोनो हादों ओमफ्रायहाय नैबे दाखालिसो मेट्रिक आनजादावहाय उथ्रिसारनो हाबावदों जोंना टटेल केन्डिडेट्सफोरा 15 स्टुडेन्टस होदोंमोन बे 15 स्टुडेन्टसआवहाय जोंना 8 जनानो स्टार मार्क्स थांदों ओमफ्रायहाय बेयावहाय 15 स्टुडेन्टसआवहाय गासैबो आउट अफ 15आवहाय गासैबो फार्स्ट डिभिजन जाजोबदों आरो बे आउट अफ 15आवहाय 8 जना स्टार मार्क्स थांदों ओमफ्राय बेयावहाय माखासेया लेटारबो दङ बांसिन लेटार मोननाया माबायाव मोनदों सानखान्थियाव मोनदों जेनेरेल साइन्सआव मोनदों इंलिसाव मोनदों ओमफ्राय ओरैहाय MILआवबो मोनदों बर'आवहाय ओमफ्राय मोनसे भकेसनेल साबजेक्ट दङ जोंना रिटेल ट्रेड बेयाव मोनदों आरो ओमफ्राय बेल' नङा जोंना बे बोसोरावहायबो हायर सेकेन्डारि दंबावो जोंना हायर सेकेन्डारियावबो गथ'फोरा जोंना गासै 14 स्टुडेन्टस होदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय बे 14 स्टुडेन्टसआवहाय गासै माबायावहाय सासे डिस्टिंक्सन दङ 86.6% बियो ओमफ्रायहाय सानैया स्टार मार्क्स मोनदों आरो ओमफ्रायहाय 12 जना फार्स्ट डिभिजन थांदों ओमफ्राय सानैया सेकेन्ड डिभिजन सासेयाथ' माने एसे हेल्थ इश्यूसमोन गथ'आ बाट स्टिल गथ'आ माने गावनि नाजानायजों लोगोसे गथ'आ सेकेन्ड डिभिजनाव पास जादों आरो बे जोंनि थाखाय बिराद मोजां आरोबाव आं मोनसे खोथाखौ खोन्थालांनो बावदों सारनोहाय
जेनाखि जोंना मेट्रिक आनजादाव होदोंमोन सासे गथ'आ जोंना ड्रप आउट दङमोन आरो बे गथ'आ माबानि हरै रामफलबिल साइडनि मानि बे गथ'आ सिगाङावहाय सोरनावबा रुवाथिसो थायोमोन आरो बे गथ'आ बिदिनो रुवाथि थानानैहाय बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोरजों गेलेफायोमोन बेबायदि आरो ओमफ्राय दा न'खरनि सासे बिमाय जानाया दायित्व लानानैहाय नैबे जोंनि स्कुलाव दोनफैदों आरो जोंनि फरायसालियावहाय दा दोनफैनानै गथ'आ माने बिराद मोजाङै पास जादों बे गथ'आबो स्टार मार्क्स मोननानै पास जादों 80.33% आवहाय ओमफ्राय लेटारबो दङ बेना मोनब्रै साबजेक्ट्सआवहाय माबायाव मोनदों बे गथ'आ साइन्सआव मोनदों मेथ्सआव मोनदों ओमफ्राय बड'आव मोनदों ओमफ्राय रिटेल ट्रेडआव मोनदों आरो दानो आरोबाव गथ'आ बावहाय जोंनि फरायसालियाव फरायनानै मोजां मोनदों आरो खालि एकाडेमिकआवल' नङा गथ'आ स्पर्ट्सआवबो बिराद मोजां गथ'आ फुटबल गेलेनाय बिदियावबो माने बाख्नायलांबाय थायो आरो कच जेनाखि जोंनाव विकआवहाय माबा फुटबलनि कच फैयो नालाय बे फैनानैहाय सारा होनबाय थायो आरो माने बे गथ'आ स्पर्ट्सआव थांबा बिराद मोजां जागोन होननानैहाय बेबायदिनो मोनसे थुलुंगा होफैबाय थायो एनकारेज खालामो मटिभेट खालामो बेबायदि गथ'आ ब्लक लेभेलावबो बिदिनो प्राइज मोनखांबाय आरो बियो ओमफ्राय बेजोंनो लोगोसे जोंना नैबेयो जेनाखि माबायावहाय हायार सेकेन्डारियावहाय डिस्टिंसन मोननाय गथ'मोन बेबो देहानि बिराद जेंना दंमोन गथ'आ बिराद हेल्थ इश्यूज दङमोन थेवबाबो गथ'आ गावनि नाजानाय एकदमबारे ओमफ्राय टिचार्सफोरनि मटिभेसन होनायाव बेनो साबसिन मोजां पास जानानैहाय 86.6% पास जादों आरो बेखौनो आं दिनै होननो सानो जेनेबा जों मालाबाबो जेनेबा जोङो गिभ आप खालामनो नाङा आरो लाइफआवहाय हाजार जोंनि हेल्थ इश्यूज थाबाबो जोङो जोंनि फरायनायखौ जों नाजाबाय थानांगौ आरो बेजों लोगोसे जोंना एसिस्टेन्ट टिचारफोर दङमोन जेनाखि 24/7 आवार्स बिसोरनो गाइडेन्स होबाय थायो ओमफ्रायहाय साराबो जोंना डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार जसमानिक सार दङ बेबो फैयो मान्थलि फैनानैहाय जोंखौ थुलुंगा होफैयो एनकारेज खालामफैयो मटिभेसन होफैयो गथ'फोरजोंहाय बेजों लोगोसे गथ'फोराबो मोजां रिजाल्ट होनानैहाय दिनैहाय पास खालामलांदों आरो मोजां रिजाल्ट जानानैहाय एसेयावनो आं होननो सानो जोंनि गेजेराव सुस्मिता बसुमतारी बिथां मेडामा जोंनि गेजेराव माखासे गुवार खोथाखौ जोंनो बुंलांबाय दानिया आं फैगोन मनिका मुसाहारि मनिका मेडामा इंलिसाव साबजेक्ट क्लास खालामो बे हिसाबै नोंथांनि थंखौ आं बुंग्रोनो थाखाय गुरै खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा मनिका मुसाहारि आरो आं KGBV गसाइगावनि गाहाय फोरोंगिरि जिहेतु नोंथाङा सारा बुंदों जेनेबा इंलिसनि बारै स' जोंनि बे स्पेशलि बर' मिडियामावहाय जे आं बेवहाय जइन जादों 2022 आवहाय स' दायो 4 years जाबाय आरो 5 years रानिं जागासिनो दं स' नैबे 4 years आवहाय आङो आंनि एक्सपिरियेन्सआवहाय होननो थाङो दि जोंनि गथ'फ्रा जाय क्लास 6 आव फैयो जों क्लास 6 निफ्राय एडमिशन लायो नालाय स' बिसोरो 11 years निफ्राय फैयो एजआवहाय बिसोरनि जे फाउन्डेशनेल स्टेज जे बिसोरो क्लास 1, 2, 3 आवहाय जेसेबां मा बिल्डआप जादों बिसोरना माने जोङो नुनो मोनो कि बिसोरो जेबो नलेजआनो गैया आरोखि बांद्राय स' जोङो मा खालामनांगौ जायो जोङो फार्स्टआवनो माने बेसिकनिफ्राय थानांगौ जायो जोङो फार्स्टनिफ्रायनो ABCD होननानैहाय बिसोरखौ फोरोंफिननांगौ जायो आरोखि इंलिसावहाय क्लास 6 आवहाय आरोखि माने बिसोरनावहाय जे फाउन्डेशनेल जे बिल्डआप जाबोदों बेखौ जोङो माने बांद्राय नुनो मोना आरोखि बिसोरनावहाय जोङो माने माबा कुइसन इंलिसनि सोङोबा बिसोरो एन्सार होफिननो हाया स' ओंखायनो जोङो बिनि थाखायनो जोङो माखासे स्टेप्स लानांगौ जायो आरो माखासे टेकनिक्स लानांगौ जायो माने बिसोरनि भकेबुलारि कन्टेक्सखौहाय जोङो बिल्डआप खालामनो थाखाय माखासे प्रनाउन्सिएसन ड्रिल बेफोर होनांगौ जायो आरो फार्स्टआवनो जोङो सिम्पोलनिफ्राय थांनानै जोङो बिसोरखौहाय कमप्लेक्सआवहाय जेसेबां मा दङ बे मेक्सिम्स अफ टिचिं बेखौहाय जोङो एडप्ट खालामनांगौ जायो आरो माने बांसिनानो इंलिसखौहाय आंनिबा माने इम्परटेन्ट साना आरोखि ना कि फरायनांगौ होननानै साना बिसोरो मानोना बेखौहाय माने बिसोरो सेकेन्ड लेंगुवेजखासो जों बेखौ बाहाया होननानै बेबादि मोनसे साननाय थायो आरोखि बिसोरनावहाय खिन्थु आं बिसोरखौ माने जेब्ला बिसोरो
जोंनि स्कुलाव फैयो फार्स्टआवहाय होमबा बिसोरखौहाय होनो दानि बे जुगा माने ओरैबायदि कम्पिटिटिभ वर्ल्ड बेवहाय माने नोङो गासिबो लेंगुवेजखौनो मोजाङै मोजांनो फरायजोबनांगौ मोजाङै मोजांनो सोलोंजोबनांगौ गासिबो लेंगुवेजखौनो हाजार बे बर'आनो जा बे हिन्दीयानो जा बा इंलिसआनो जा नों जेसेबां लेंगुवेज दं बेखौ नोंसोरो गासिबो सोलोंनानै लाजोबनांगौ खारन नोङो इंलिसआ दा वर्ल्डआवहाय पुरा नोङो एडभान्स टेक्न'लजिखौनो होन बा माने जोंनि बर'खौहाय माखासे खेथ्रआवहाय जोङो माने बाहायनो हायैया जोङो बेवहाय जोङो इंलिसखौहाय बाहायनांगौ जायो इंलिस लेंगुवेजखौहाय स' आं बेखौनो आंनि गथ' फरायसाफोरखौ बेखौनो होनो कि अबहायबा थांनानै माबा मोनसे खामानि मावहैनांगौबा बा माबा मोनसे बबेबा जायगायाव माबा मोनसे नोङो बिजनेसबो खालामनांगौबा नोङो इंलिसखौ रायलायनांगोन आरो इंलिसजों बे खोथाखौ बाहायनांगोन स' नों ओंखायनो दानिफ्रायनो स्टार्ट खालामनांगौ आरो नोङो भकेबुलारि बिल्डआप खालामनांगौ अब्लासो नों बिनि थाखाय आरो मा खालामनांगोन लेखा बहुद फरायनांगोन रिडिं केपेबिलिटिया नोंना बारायनांगोन आरो बे रिडिंजों प्लास राइटिंबो नोंना मोजाङै जानांगोन अब्लासो नोङो मा नोंनि स्पिकिं बे स्किल्सआ बेयो अट'मेटिकेलि फैगोन आरोखि बेखौनो होनो आरो माखासे माने बहुद चेलेन्जेस आरोखि ना बे माने बर' मिडियामावहाय इंलिस फोरोंनांगौआ बिसोरो जास्ट फर द सेक अफ माने फरिखानि थाखायल' होननानैहाय फरायो दिनै जा फरायो बा नैबे क्लास 6आव जेखौ फोरोंदों बेखौहाय क्लास 7आव थांबानो बिसोरो बावजोबो माने गोसोआवखौनो लाया आरोखि बिसोरो माने बेसिमल' फरायनांगौ होननानैहाय बेबायदि बेयावहाय बेखौल' फरायनांगौ बेबायदि होननानै फरायनांगौ होननानैल' माने माबा माइन्डसेट खालामनानै लाखायो जे बेखौ जे नोङो केरि आप खालामनानैहाय नोङो थैजासिम नोङो बे रुल्सफोरखौनो जे ग्रामार जे मा दङ इंलिसावहाय बेफोरखौहाय नोङो उनावहायबाबो बेखौहाय इउज खालामहैनांगौ बेखौहाय बिसोर साना माने मोनथिया आरोखि बेखौहाय स' जोङो बेखौहायनो माने बिसोरनावहाय बेखौनो बुजायबाय थायो आरोखि माने सब समाय माने इउज खालामनांगौ नोंसोरो क्लास रुमावहाय इंलिस रायलायनो सेस्था खालामनांगौ जाबाबो जायाबाबो रायलायनांगौ रायलायबासो माने नोंसिनि बे स्पिकिं स्किल्सआ बे ओंखारबोगोन आरो नोंसोर रायलायनो हाबासो नोंसोर लिरनायाबो नोंसिना मोजां जागोन होननानै आं बेखौनो फोरोङो आरो नोंथांनि जे इंलिस आयदा फोरोंनाय बे आयदा फोरोंनायाव नैबे समाव रिजाल्टआ माबायदि ओंखारदों एबारावहाय एसे मोजाङानो ओंखारदों सार आवगायहाय इंलिसावहाय फेल जायोमोन बिसोरो ओमफ्राय दायो माने माखासे जोङो रिमिडियेल मेजार्सबो लायो माने बिसोरखौहाय फोरोंफिनो जाय जेनेबा मार्क्स स्करिंआ खम जादोंबा बिसोरखौहाय जोङो आरोबाव रिपिटनो क्लास खालामफिननानैहाय बिसोरखौहाय ओमफ्राय फरिखा लाफिनो ओमफ्राय बे फरिखा लाफिननायाव बिसोरो एसे इमप्रुभ खालामो आरोखि जे नोंथांनि जे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय बे गसाइगावआव मोनफ्रोमबो आयदायावनो रिजाल्टआ देग्लाय माबायदि खालामदों आवगायहाय 2020आवहाय फार्स्ट बेच जेरै सुस्मिता मेडामा बुंदों 2020आवहाय जोंना 18 जनमोन ओमफ्राय बेवहाय 8 जनल' पास जादों आरोखि माने फार्स्टआवहाय एसे गाज्रिमोन ओमफ्राय फैयै फैयैनो जोङो मानि थाखाय गाज्रि मानि थाखाय मेट्रिक रिजाल्टआ बेबायदि जादों जों बेफोरखौ सावरायनानै मानानैहाय एसे गथ'फोरखौहाय टिचारफ्राथ' जोंना गासै 16 दङ बे 16 स्टाफआ ज' साफा साफा एडप्ट खालामो आरोखि जोङो एस ए रिजलुसन बेखौ मोनसे लानानैहाय माने साफा गथ'खौ जोङो भागायनानै लायो ओमफ्राय बे भागायनानै लानानैहाय बे टिचारा बेखौ गावनि गथ' बादि माने गाइड खालामो आरो माने बेनो मा नांगौ बे अबे साबजेक्टआवहाय गोरा मोनदों बेखौ मोजाङै बे टिचारजोंहाय रायलायो बे टिचारा गाइड खालामो माबाफोर डाउट दङबा बेखौ क्लियार खालामनानै होयो कनसेप्टखौ स' बेनिफ्राय माने बे स्टेपखौ लानायनिफ्राय आरो जों माखासे काउन्सिलिंबो होनाय जादों बिसोरनो स' बिनि उनावहाय 2024 ओमफ्राय 5 ओमफ्राय 26नि बे 3 इयार्सनि रिजाल्टआ जोंना 100% जादों आरोखि मनिका मेडाम बिथाङा जोंनि गेजेराव फोरमायबाय दाना आं फैगोन
सिमि नार्जारी नोंथाङा सानखान्थि आयदाखौ फोरोंनाय जायो गिबियावनो नोंथांनि थंखौ बुंनायजों लोगोसेनो जे मोनसे सानखान्थि आयदा होनोबा बे साबजेक्टखौनो बांसिनै गोरा मोनो बे आथिखालनिल' स्टुडेन्ट नङा बे फरायसा नङा जि समनिफ्रायनो जे सोलोंथाइ होननाय जिनिसा फैदों बे समनिफ्रायनो सानखान्थिखौ गोरा मोनो दा बे बेलायावबो नोंथांखौ बुंफालांनो थाखाय आं खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा सिमि नार्जारी आं कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया कच्चिगावनि मेथामेटिक्सनि एसिस्टेन्ट टिचार दा सारा सोंदों जे मेथ्सखौहाय मारै माबा खालामो ना दा माने मेथ्सखौहाय मेक्सिमाम स्टुडेन्टसफ्रानो गोरा मोनो बांसिन गिनाय फैयो एथ' गोरा साबजेक्ट आं नाया आं फराया होननानै ओमफ्राय नाथाय मेथ्सआ जाबायदि स्टुडेन्टसफ्रा गिनाय फैयो बिदि गोराबा नङा नोङो सानफ्रामबो जुदि जोङो लासै लासै प्रेक्टिस खालामलांबाय थायो डेइलि होमबानो जोङो हाखायो आरो ओमफ्राय दा जोंनि फरायसाफोराबो मेथ्सखौ स्पेसियली बहुत गियो माने आं हाया मेक्सिमाम खालामनो नागिरा ओमफ्राय दा आं जइन जादों 2024नि आगस्ट 9आवहाय दा आङो मथा-मथि 2 बोसोरानो जानोसै अलमस्ट दा आङो बेखिनियावहाय नुबायखि गथ'फ्रा माने आं लाफैनायावहाय जेसेबांखिनि आङो लादों माने एसेबांबो माबा नङा माने गाज्रि नङा दा माने लासै लासै फोरोंलांबाय थानायावहाय बिसोरबो माने मोजां मोननानैहाय खालामलाङो बे नोंथांनि बे सानखान्थि आयदा फोरोंनायाव रिजाल्टआ माबायदि देग्लाय बोसोरावथ' बहुत मोजां जादों पार्सेन्ट हिसाबै बेसेबां पार्सेन्ट हिसाबैहाय मेथामेटिक्सआवहाय ओभारअल पार्सेन्टआव 50% दा नैबे समाव आङो सुस्मिता बसुमतारी बिथांनिफ्राय फैगोन जे गुसुगाव नोंथांमोननि जे फरायसालि आथिखालाव माबायदि फेसिलिटिया मोननो हादों दा So फेसिलिटिस होनोबाथ' गासिबो दंजोबो जोंना जेनेबा जानायनिफ्राय लानानै थानाय ओमफ्राय ओरैहाय गावसोर गासिबो क्लासरुम इट्स एन्ड एभरिथिं आरो जोंनाव बुंनो थाङोबा जेनेबा गथ'फोरा जोंना जेबो होनाङा आरोना माने फिसनि स्ट्राक्चारानो गैखाया जोंनावहाय जास्ट गथ'फोरा एडमिसन लानांगौ थाफैनांगौ बेबायदि आरो जोंना एडमिसना क्लास 6निफ्राय स्टार्ट जायो नालाय स' बेयावहाय आं होनगोन खोन्थागोनसै आरो जोंना जेनेबा एडमिसन प्रसेसआ माबायदि जायो होनोबा फार्स्ट प्रेफारेन्सआ जोंना ड्रप आउट थानायखौ लागोरो ओमफ्राय सेकेन्डआवहाय जोंना जेनेबा मावरिया जायनाखि बिमा आरो बिफा गैजाया ओमफ्राय थार्डआवहाय लायो जोंना सिंगल पेरेन्टस जेनेबा जायना बिफा गैया बा बिमा गैया ओमफ्रायहाय फोर्थ प्रेफारेन्सआव लायो जोंना जेनेबा फाइनान्सियेलि प्रब्लेम थानाय जाय माने गथ'फोरा न'खरावहाय बिदिनो 7 बा 6 दङ बिसोरखौहाय जोङो फोरोंजोबनो हाया जायो नालाय खायफाना ओमफ्राय बिसोरना फाइनान्शियल प्रब्लेम थायो आरो बिसोरखौ प्रेफारेन्स होयो ओमफ्रायहाय फिफ्थआवहाय जेनेबा डिस्टेन्सनि एसे प्रब्लेम जेनेबा एसे रिजर्भ एरियायावहाय फरेस्ट एरियायावहाय गोथौ जायगायावहाय जेनेबा फरायसालिनि माबा फेसिलिटिस गैया नालाय बेखौ प्रेफारेन्स होयो आरो ओमफ्राय दा गथ'फोरा बेनि जोंना माबाया एडमिसना जोंना माबानिफ्राय स्टार्ट जायो बिदिनो जोंना सेसना एप्रिलनिफ्राय स्टार्ट जायो नालाय जानुवारिफोरावनो जों नटिस होयो आरो ओमफ्राय फेब्रुवारिफोरावहाय जोङो नायो जेनेबा बिसोर गथ'फोरखौहाय एसे जेनेबा रिडिं राइटिं स्किल एसे नायो जोङो ओमफ्राय थ्र'दो बिदिनो जोङो जेनाखि प्रेफारेन्स हिसाबै जों लायो आरो गथ'फोरखौ लानानैहाय जोङो माबायो ओमफ्राय बे थाफैनायावहाय बिसोर जेबो होनाङा जेनेबा फिसबो जेबो होनाङा जास्ट थाफैनायखौ जोंना जानायनिफ्राय लानानैहाय जेनेबा गथ'फोरनि इउनिफर्म ओमफ्रायहाय ओरैहाय इभेन गथ'फोरा बेबि आइटेम्सबो मोनो बेबि आइटेम्स मोनो ओमफ्रायहाय मान्थलि जोंना स्टाइपेन्ड मोनो आरो गथ'फोरा बिदिनो 100 इच बेबायदि मोनो स' इयारलियावहाय बिसोर 1200 मोनो गथ'फोरा बिदिनो फेसिलिटिसआवथ' जोंना ओमफ्राय दाथ' जोंना गभर्नमेन्टआ मोनसे माबाबो फेसिलिटिसबो हरबावबाय स्मार्ट टिभिबो बेयावहाय
माने गथ'फोरखौ सते बर जायैनि गथ'फोरा विथ पिक्चार्सजोंहाय जों बिसोरखौ फोरोंनो हायो आरो बेबायदि ओमफ्राय दा फेसिलिटिस होनोबाथ' आराम बिसोरो थानाय जेरावबो फ्रि जास्ट बिसोर गावसिनि बेसिक्सखौल' माबानांगौ बेबायदि लाबोनानै थाफैनांगौ आरो बेयाव जुदि नोंथांमोननि जे कुसुगावआव मुं थिसननो गोनांब्ला जिहेतु कुसुगावआ क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ बेयाव क'क्राझार जिल्लानि सिंनि स्टुडेन्टफोराल' मोनगोन ना आलदा डिस्ट्रिक्टनियाबो मोनगोन सार जोंना ब्लक हिसाबै राननाय जायो माने एरिया हिसाबै राननाय जायो आरो जेनेबा जोंना कचुगाव ब्लक गोलैयो नालाय जोंनाव कचुगाव ब्लकनिया माबानो हागोन बहाय मुं थिसनफैनो हागोन जेनाखि गसाइगाव ब्लक ना गसाइगाव ब्लकआव गोलैगोन आरो ओमफ्रायहाय ओरैहाय माबाना क'क्राझार ब्लक ना ओरै क'क्राझार ब्लकआव गोलैयो जोंनाथ' बुंनो थाङोबा कचुगाव ब्लकआ बिराद गुवारानो जायो सार माने ब्लकआ एरिया वाइज नायोबा ओमफ्राय बेवहाय माने मानसिफोराथ' मुं थिसननो बिराद फैयो गथ'फोरा जेनेबा सार्टिफिकेट माबाफोरखौहाय गावसिनि डकुमेन्टसखौ लानानै बिराद होफैयो इभेन जेनेबा 100+ बिदि बारनो नागिरो एखमबा बिदि लास्ट टाइमथ' बारदों जोंना बाट जोंना केपासिटि हिसाबैसो लानाय जायो नालाय जेनेबा मेट्रिक आनजादावहाय गथ'फोरा जोंना फरायसाफोरा साबैसे थांदों बेनि केपासिटि हिसाबैसो जों लानाय जायो आरो ओमफ्राय देग्लायबो बिदिनो बुरजा फैदोंमोन आरो गथ'फोरा बाट बेवहाय जोंना जोंनिनो सारानो जेनेबा बेयावबो जोंखौ हेल्प खालामदों जोंना KGBV टाइप 4 आरो टाइप 3 दङ नालाय स' जोंना नैबे जेनाखि जोंना KGBV कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया जों मावगासिनो बेवहाय जोंना टाइप 4 गोलैयो आरो बेवहाय जोंना वार्डेनबो थायो हेड टिचारबो थायो ओमफ्राय फुल टाइम एसिस्टेन्ट टिचार थायो मेट्रनफोर थायो ओमफ्राय एसिस्टेन्ट कुकफोर थायो आरो बिसोरो थ' बेवहाय जों गासिबो थाजोबो ओमफ्राय बेवहाय माने जों एसे रेसिडेन्सियेल हिसाबै बेवहाय एसिस्टेन्ट टिचारफोराबो थाफायो जोंनावहाय जोंजोंहाय 24/7 आवार्स गावसोरनो गाइडेन्सबो खालामो नायोबो गथ'फोरखौहाय ओमफ्राय मेट्रनाबो नायो जेनाखि बियो केयारटेकार मेट्रन काम पियनबो ओमफ्राय केयारटेकारबो थाफायो जोंजोंहाय दा ओमफ्राय KGBV कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालया टाइप 3 आ जाहैबाय बेवहाय माने बेयावबो फेसिलिटिसा दंजोबो बाट बेवहाय खालि वार्डेनल' थायो आरो बेवहाय जों बेवहाय माने एसिस्टेन्ट टिचारफोरा थाफादेरा दा माने जोंनावहाय माने नाम थिसननो ओरैबायदि बुरजा जाफैयो नालाय माने लानोथ' जों गासैखौबो लुगैजोबो जेनेबा जोंनावहाय लुबैनाय दङ आरो जेनेबा गथ'फोरा गासिबो गथ'फोराबो मोजां जेनेबा इडुकेसन मोननांगौ होननानैहाय ओमफ्राय सिटनि केपासिटियावहाय जों बेखौ हाजोबा थ' देग्लायहाय जों बिदिनो मा खालामदों बे माखासे जेनाखि जोंनावहाय केपासिटि दं बेखौ लानानै माखासे गथ'फोरखौ जोङो टाइप 3 आवहाय जों शिफ्ट खालामनाय जादों आरो गथ'फोरखौ स' देट बिसोरबो मोजां इडुकेसन मोन्थों होननानैहाय बिदि दाना फैगोन गसाइगाव नोंथांमोननि जे फरायसालि बेवहाय फेसिलिटिया माबायदि जोंनि फेसिलिटिया गासिनाबो एखेयानो जाजोबो सार माने जोंनावहाय बुंनो थाङोब्ला जोंनावबो एसे एखे जे सुस्मिता मेडामा होनदों गावसिनि कचुगाव जे दङ बेबो एखेयानो जोंनावहाय बे जानायनिफ्राय लानानैहाय माने गासिबो फरायनायनि आरो ICT दङ जोंनावहाय ICT क्लासरुम दङ बेवहाय गथ'फ्रा बर जायोबा बिसोरो एखमबा सेटारडे स्पेसियेलि सेटारडे आरो सानडेआवहाय बिसोरो थानो बर जायो स' बिसोरो अब्ला ICT कम्पिउटार अपेन खालामनानै गावसोर पेन खालामो बायदिसिना टाइप खालामो बेबायदि आरो स्मार्ट टिभिबो दङ जोंना गंनै आरो बेजों लोगोसे जोंना भकेसनेल जोंना लादों हेल्थ केयार बेनिबो गासिबो मोनसे एक्सट्रा रुम दंखायो बेखौ सोलोंथाइ लानो आरो गासिबो जोंना बिदिनो सेल्फ डिफेन्स ट्रेनिं बेफोरबो होयो आरो जोंनावहाय स्किल ट्रेनिं एबारावहाय फैदों जोंना क्रचेट बानायनायनि एमब्रयडारि बेखौबो सोलोंनानै लानो हाजोबो बिसोरो दा बयबो बेखौनो रोंजोबगौ आरोखि गासिबो गथ'साफ्रा आरो आवगायहायबो जोंना फैदोंमोन स्किलावहाय बेग सुनाय बेग निटिं बेफोरबो दङ आरो बे स्टिफिन मोननाय माबा मोननाय गासिबो सेम जाजोबखायो सार जोंना गासिबो मोनब्रै KGBV जे दङ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय बे गासिबो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आरो गुबुनावबो बे एखे सेम स्टाइलानो आरो जिहेतु नोंथांमोननि जे KGBV जि फरायसालि बे फरायसालियाव जिहेतु गोरिब थाखोनि जि फरायसाफोर बिथांमोनखौसो एडमिसन लाहोयो बा फरायहोयो बेवहाय
गार्जेन हिसाबै गार्जेनफोरा नोंथांमोनजों सावरायलायनायनि गेजेराव बिथांमोना गावसोर फरायहोनो हायैखायसो नोंथांमोननि गेजेराव फरायनायखौ दोनफैयो दा बेवहाय बिथांमोननि जे गार्जेनफोरनि साननाय हनायखौ माबायदि मोनो नोंथांमोना पेरेन्ट्सनि साननाय हनाय होनोब्ला बहुत माने बुंनांगौ दं बेवहाय माने जों बिराद फेस खालामो आरोखि ना बेखौहाय गार्जेनफ्रा माखासेया साफा सानैयाल' बिराद कनसियास जायो आरो बिराद वेल अवेयर बिसोरो ओमफ्राय माखासेफ्रा माने दोनफैबाय माने ओमफ्राय जोब्बाय माने बिसोर खेलखौनो लाला आरोखि माने जोब्बाय बे स्कुलनि दायित्वसै गावसोर मारै फोरोङो मारै फोरोङा बेबायदि टाइपनि स' माखासेया माने सोंहरो माबायदि फरायदों मादों होननानैहाय खिन्थु माखासेनिफ्राय जोङो माने बेबायदि पजिटिभ खौ मोना आरोखि ना माखासेया जास्ट माने फैनानैहाय मा मोनजादों मा जादों ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै बेफोरखौसो बांसिन माने खबर लायो आरोखि बिसोरो खिन्थु बेनि बदले बिसोरो माखौ सोंनांगौ बिसोरो माने गावनि गथ'सा फरायसाया बे बेवहाय स्कुलाव फैनानै मा रोंखो बेफोरखौ सोंनांगौ बिसोरो माने मा सोलोंनो मोनखो दायो बेसेबां मार्क्स मोनखो बिसोर माब्लाबाबो मार्क्सखौ सोङा गाव फैबा बिसोरखौ नायनो फैबा माबा जानाय बायदिसिना बेफोरखौसो लानानै फैगोन आरोखि खिन्थु माब्लाबाबो टिचारजोंहाय हाबनानैहाय माने आंनि गथ' फिसाया बिसिबां मोनदों आं बेनि मार्क्सखौ नायनो होननानै आं माने आंनि एक्सपिरियेन्सआवहाय बांद्राय मोनाखै बेखौ साफा सानैल' बिदि सोरबा नायफैयो सोङो मेक्सिमामानो जास्ट गावनि गथ'साजों लोगो हमसै ओमफ्राय थांफिनसै माने बेबायदि जोंखौ फेसखौनो खालामा आरोखि खिन्थु बायदिसिना नै ओंखाम मोनजायाखैनो माबा मोनजायाखैनो बेबायदि माने कमप्लेन होलाबायो आरोखि ना बिसोरो माने गथ'फ्राबो ओरैनो बुंलाबायनाय बे बुंलाबायनायखौनो बिसोरबो नंगौ होननानै सानो बिसोरो गार्जेनफ्रा माने डाइरेक्टलि टिचारजोंहाय कन्टेक्ट खालामनांगौ कमिउनिकेसन खालामनांगौ बे कमिउनिकेसना एसे गेप जानानै दं जोंनि पेरेन्ट्स आरो टिचारनि गेजेरावहाय बे पेरेन्ट्सजों मटिभेसन प्रग्राम लानाय जायोना जाया नोंथांमोननि जायो जोंना जायो प्रत्येकबार जोङो बिसोरखौ बुजायनानै होनो जोंनावहाय मान्थलि जोङो आफ्टर 3 months जोङो पेरेन्ट्स मिटिं खालामो आरो एखमब्ला जेब्ला एग्जाम जानोसै जेनेबा मेट्रिकनि एग्जाम जानोसै बा माबा एग्जाम जानोसै अब्ला जोङो गार्जेनफोरखौ आरोबाव लेंहरनानै जोङो माखासे डिसकासन खालामो माने गार्जेनफोरखौबो बुङो आरोखि माने जेब्ला गथ'आ फुजानि समफ्राव जोंना बन्द होयो नालाय अब्ला माने न'आव थाङो थ' बे न'आव थांनाय समावहाय नोंसोरो एसे मोजाङै गाइड ला होननानैहाय बेखौहाय जोङो बुंहरो खिन्थु मा नुनो मोनो माने बिसोरो न'आव थांब्लाथाय माने नै दा गरम बन्द मोनसै नै गरम बन्दआवनो थाङोब्ला जोङो स्कुलावहाय जा फोरोंदों बिसोरखौ जा गियान होदों जा बिसोरो मोनबोदों जेन'बा जे टाइम मेनेजमेन्ट जोंना फुरा फुंनिफ्रायनो टाइमजोंहायनो खारनांगौ नालाय फुङाव 4:30 दाथ' गरम नालाय 4:30आवनो सिखारनांगौ सिखारनानै बिसोर ब्रास खालामो ब्रास खालामनानैहाय योगा दं बिसना योगा खालामखांनानैहाय स्टाडियाव जिरायगोन जिरायनानैहाय 7:30 बिदि 7:30आव दुगैगोन 8थायाव ओंखाम जागोन ओमफ्राय 9थानिफ्राय क्लास बेबायदि फुरा टाइमिंआवहाय जोंना स' फुरा टाइम मेनेजमेन्ट स्किल्सखौ बिसोरो बेयावनो सोलोंनानै लानाय जायो ओमफ्राय जेब्ला बिसोर न'आव थाङो अब्ला माने न'निफ्राय फैफिननाय समावहाय बिसोरो गासिबो बावजोबो बिसोरखौ ओमफ्राय आरो फोरोंफिननांगौ जायो फोरोंफिननो जोङो 1 सप्ता नांगौ आरोखि 1 week नांगौ फुरा बिसोरखौ आरोबाव बेखौ फोरोंफिननो बिसोरखौ मोजां बे ट्रेकआवहाय लाबोफिननो नोंथांमोननि जे कुसुगाव नोंथांमोननि जे फोरोंगिरि आरो गार्जेन बेनि रिलेसना माबायदि सर जोंनाथ' रिलेसना पेरेन्ट्स आरो टिचार्सजोंहाय थिगैनो जानानै दङ मानो होनोबा जोङो बिदिनो दा मान्थलि जोङो पेरेन्ट्स मिटिं लाबाय थायो आरो ओमफ्राय बे कोअर्डिनेशनखौ दोननो थाखायबो जोङो मोनसे एसोसिएशन दादों पेरेन्ट्स टिचार एसोसिएशन जाहाथे माने मोनसे फरायसालिखौ बानायनो बा बेखौ गसंथान होनो हायो खालामनोबा जेनेबा खालि वान साइडेडल' जाया नालाय बियो जेनेबा पेरेन्ट्सनिबो इनभल्भ थायोबा
बै दिथागिरिफोरनिबो इनभल्भ थायोबा मोजां जायो आरो जेनेबा जोंनि एसे होनाय बिसिनि एसे होनाय इनभल्भमेन्ट थायोबा होमबा बे इनभाइरनमेन्टआ मोजां थायो आरो नो डाउट जेनेबा माबायाथ' चेलेन्जिंआथ' जायो माखासे पेरेन्टसा जेनेबा एसे सेल्फ एवेरनेस गैया बाट बेवहाय जेनेबा बुंनो थाङोबा 100%आवहाय 50% पेरेन्टसफोरा जेनेबा कनसियास आरो बेवहाय जेनेबा गथ'फोरनि फरायो फराया मा बेखौहाय इम्परटेन्स होनो रोंगौ दा बेखौ जोङो बे बुस्थुफोरखौहाय जोंबो एसे गावसोरजोंनो समान लोगो बायदि जाफानानै जोंबो फ्रि रायलायो आरो बे जोंनि माबायावहाय जेलानाखि पेरेन्टस टिचार मिटिं खालामो बेवहाय जों सावरायो जेनेबा माबायदि खालामोबा गाहाम बेफोरखौ आरो जेनेबा ओमफ्राय थ' बेनि थाखायनो जोङो मोनसे एस'सियेसनबो दानाय जादों थ' बेखौ जोङो नैबे बोसोरनिफ्रायसो जों खालामनाय जादों आरो बेवहाय जोंना प्रेसिडेन्ट दङ चेयारमेन दङ ओमफ्रायहाय भाइस प्रेसिडेन्ट दङ आरो 8 जना जोंना पेरेन्टसनिफ्राय थागोन ओमफ्रायहाय 6 जना जोंना टिचार्सफोरनिफ्राय थागोन थ' बेवहाय जोङो माबाफोर प्रब्लेम्सफोर जायोबा जों डिसकास खालामलायनानैहाय जों सल्युसन लागोन आरो बे मोनसे स्टेप्सखौ जों एबार खालामनाय जादों थ' बेवहाय जों माबायावहाय जोंनि बे इनभल्भमेन्टआ जेनाखि जोंना पेरेन्टस आरो टिचार्सनि कमिउनिकेसना थिगैनो दं आरो दा माने दा जोंना वाट्सएप ग्रुपआवबो खुलिनाय जादों ओमफ्राय बेवहायबो जों डिसकास खालामो माखासे स्टेप्स बा डिसिसन्सफोरखौहाय बेवहाय प्रब्लेम्सफोर मोनोबा जों बेखौनो जेनेबा मिटिं मोनसे डेट फिक्स खालामनानैहाय जों बेखौहाय मिटिं कन्डाक्ट खालामनाय जायो आरो बेवहाय बा बिदिनो दा नोंथांमोननि जि फरायसालि नोंथाङा सासे गाहाय फोरोंगिरि हिसाबै बेखौ मोनथिगोन जे नोंथांमोननि बे फरायसालिनिफ्राय पास आउट जालांबाय बेफोर स्टुडेन्टफ्रा आथिखालाव मा खालामना दं बेखौ नोंथांमोना मोनथिगोन मोनथियो माबा जोंना फार्स्ट पेजआ 2020आव होदों नालाय जेनाखि फार्स्ट पेज बेवहाय जोंना गथ'फोरा होनायफोरा 7 जन होदोंमोन आरो बेवहाय बे 7 जनावहाय सासे गथ'आ माने माबानानैहाय साइन्स फरायनानैहाय गथ'आ फाइनान्सियेलि एसे प्रब्लेममोन बिसना ओमफ्रायहाय दा माने गथ'आ हायर सेकेन्डारिखौहाय साइन्स फरायनानैहाय बे साइन्स कलेजाव फरायदों आरो बे गथ'आ साइन्स कलेजाव फरायनानैहाय एसे फाइनान्शियल प्रब्लेममोन नालाय ओमफ्राय मास्टार्स फरायनोबो जेनेबा रांनि एसे गोनांथि नांगौ नालाय बे ओंखायनो बे क'क्राझारावनो एसे माबायाव प्राइभेटफोराव हाबनानैहाय बिदिनो श'रुमफोराव हाबनानैहाय गाव पार्ट टाइम जबफोर मावदोंमोन आरो बेबायदि ओमफ्राय दा गथ'आ मास्टार्स खालामगासिनो ओमफ्राय सासेयाथ' माबा नार्सनि ट्रेनिं लादोंमोन बे जोब्बाय आरो ओमफ्राय माखासेया डिग्री कमप्लिट जानानै हाबा जाबाय बाट माखासेया हायार स्टाडिज खालामगासिनो आरो दा ओमफ्रायहाय माखासेया बिदिनो थार्ड पेजनि दङ सासे बिदिनो माबानि नार्सिंथ' नङा माबा सिस्टार लाइनबो फरायगासिनो आरो गथ'फोरा बे नोंथांनिफ्राय मिथिगोन बे एखे खोथाखौनो जिहेतु नोंथांनिफ्रायबो पास आउट जालांबाय बिथांमोन स्टुडेन्टफोरा आथिखालाव मा खालामनानै दङ होननानै सानो आरो नैबे खोथाखौ आङो नोंथांनाव सोंबावगोन जे जायफ्रानोखि नोंथांमोननि फरायसालियाव जे कस्तुरबायाव बे फरायनो फैयो गोरिब थाखोनिफ्राय जायफ्रानोखि फरायहोनो थाखाय मोजां सोलोंथाइ होनो थाखाय सोलोंथाइ होनो हाया दा बे बेलायाव नोंथांमोननि गेजेराव फैयो सोलोंनो थाखाय बेनि उनाव मोजां सोलोंथाइ लानानै पास आउट जालांबाय पास आउट जानायनि उनावबो जे गार्जेनाथ' गार्जेन एखेयैनो अबस्थाया एखेयैनो जाहैगोन दा बेयाव बे आरो गोजौसिन मोजां सोलोंथाइ लाहैफिननो थाखाय फाइनान्सियेलि बिराद उइक जानानै थाबाय बिसोरो दा बिसोर फरायसाफोरा आरो गोजौ फारसे दावखोनो थाखाय फाइनान्सियेलिथ' जेबो गैखाया माबायदि खालामनानै थायो बिसोरो नोंथांनि मिथिनायाव जे पास आउट जालांबाय स्टुडेन्टफोर आवगायनि फार्स्ट पेजआथ' माखासेया दासो सोरबा सोरबा माने गेजेरावहाय एसे प्रब्लेम जानानैहाय सानैसोआ डिग्री खालामगासिनो दङ माखासेयाथ' हाबा जाबाय हाबा जानायनि उनावहाय बिसोरो स्टाडिसखौ माने कन्टिनिउ खालामासै ओमफ्राय माखासेया दा सोरबा हायर सेकेन्डारियाव दङ सोरबा डिग्रीयाव बेबायदिनो दङ ओमफ्राय माखासे जोङो बिदिनो चाइल्ड ट्रेकिं खालामो नालाय डायरियाव लिरो स' बेवहाय माने आङो दाखालि बावैसो खबर लानायावहाय सासे गथ'आनो जास्ट रिसेन्टलि हायर सेकेन्डारि पास जाबाय आरो आं सोंदोंमोन मा साबजेक्ट लागोन होननानैहाय
मेडाम आङो जोंनि न'खराव माने फरायनो हाला माने फोरोंनो हाला आंखौ ओंखायनो आङो थाथ'नोसै बिदि जाबाय आरो माने बेखौ खोनानानै आं एसे दुखु मोनदों आरोखि स' आं होनदोंमोन नोंसोरो बांद्राय फिसबो नाङा दानिया एसे माने एसे अबायबा हायोबा माबा एडमिसन लानानैहाय माबा मोनसे पार्ट टाइम मावनो थाखाय सेस्था खालाम होननानैहाय बेबायदि होनदोंमोन स' बियो नायनायसै माबा खालामनायसै होननानै होनदोंमोन आरोखि गाव माने गाव मोनसे पार्ट टाइमावहाय जिखुनु पार्ट टाइम माबा नागिरनानैहाय गाव खामानि मावनोसै होननानैसो बे थांखिखौ लादोंमोन आरोखि गाव ओमफ्राय आं होनबाय नोङो गावनि सोलोंथाइखौबो दानागार बेजोंहाय एसे गावनि थाखाय एसे दोननानैहाय नोंनो फरायनायखौ एसे कन्टिनिउ खालामलां होननानैहाय आंबो साजेस्ट खालामहरदोंमोन स' माखासेया डिग्रिखौनो खालामगासिनो दं सार ओमफ्राय जिहेतु सारा बुंदोंमोन जेन'बा कुइसनखौ होनफिनगोन नामा सार जेनेबा आं बुंदोंमोनखि नोंथांमोनाव जायफ्रानोखि फरायसाफोरा माने गोरिब थाखोनिफ्राय फैबाय बिथांमोना पास जालांबाय खिन्थु न'खराथ' बिदिनो अबस्थाया एखेयानोखा नोंथांमोना फरायनायाव जि अबस्थामोन बिसोरनि न'खरा आरो पास जाखांनायनि उनावबो एखे अबस्थायावनो थाहैबाय हमनानै लाबाय आं अब्ला बिसोरो मोजां सोलोंथाइ लाहैफिननो थाखाय फाइनान्सियेलि उइक माखासेया जोंनि बे जे स्किल ट्रेनिं जे फैयो जे बेग बानायनाय मोनसे सासे गथ'आ बेखौहायनो गावनि बे बेग सोलोंनायखौनो बेखौनो फानहैयो आरोखि फाननानै माबा जा मोनो बेजोंहाय गावनि स्टाडिसावबो बियो इनभेस्ट खालामो आरोखि गाव दा बेबायदि खालामहैदों ओमफ्राय जोंनावहाय बिउटिशियानबो फोरोंनाय फैदोंमोन बेफोरखौनो सोरबा गावसोर माने उनावहाय बाहेरायाव थांनानै बेफोरखौनो एसे गावसोरनो माने साइड बेफोरखौ खालामनानैहाय एसे गावनि स्टाडिसावहाय एसे इनभेस्ट खालामहैदों आरोखि ओमफ्राय बिदिजों एसे हेल्प जादों आरोखि बिसोरना फरायनाया माने जोंनावहाय जे स्किल ट्रेनिं मोनदों बिसोरखौ बियो इउज खालामहैनो हादों आरोखि बिसोरो मेडामनाव फैगोन आङो दा आथिखालनि जि हिन्जावसा होननानै बुङोब्ला गोबां माने रं बिरंग बेयाव थानो लुबैयो रंजा बाजायै थानो लुबैयो देलायफब माफब थानो लुबैयो दा बेफोरबायदियाव नोंथांमोननि स्टुडेन्टआबो बेखौ साभाबिक थानो लुबैगोन मानसि नालाय हिन्जावसा मानसि हिसाबै दा बेवहाय बिथांमोना मोसानो लुबैयो रंजानो लुबैयो मडार्न श' खालामनो लुबैयो बेफोरबायदि फेसिलिटिखौ नोंथांमोननिफ्राय होनाय जायो ना बादा होनाय जायो सार बेखौथ' जों बादा होनाय जाया आरो मोसानायाथ' इट्स अ पार्ट अफ माबाखासो जेनेबा को-कारिकुलार एक्टिभिटिसआव गोलैयो आरो बेयो सार जे मोसानायाबोथ' मोनसे स्किलानो ना सार गान खननाया मोनसे स्किल ड्रयिं एन्ड पेइन्टिं बेबो मोनसे स्किल जोंना गथ'फोरा बिराद मोसानो गोरों दङ बिदिनो प्रग्रामफोराव पार्टिसिपेटबो खालामो जेनेखि टिचार्स डे एखमबा टिचार्स डे जायो ओमफ्रायहाय फेलिसिटेसन प्रग्राम बा फेयारवेल प्रग्रामाव गथ'फोरा गावसोरनि इनिशियेटिभ लानानैहाय गावसोरनो मोजां प्रग्राम अर्गानाइज खालामो आरो ओमफ्राय टिचार्स डेआवबो माने जोंनो खोन्थाया जोंखौबो सारप्राइज होलायलायो बेबायदि बिदिनो मोजां बिदिनो पेन्डेल खालामलायनानैहाय गावसोरनो इनिशियेटिभ लागोन बेखौ डेक'रेसनबो खालामगोन गावसोरनो ओमफ्राय बे साजायनायनि डेक'रेसनाबो गावसोरनो आर्ट स्किलजोंनो गावसोरनो खालामो ओमफ्राय प्रग्राम खालामो आरो गावसोर ओमफ्राय जेनेखि एंकरिंनि माबा लिड लानाय बेखौबो गावसोरनो लायो सार माने बे स्किला गावसोरनाव दङ आरो बेखौ गावसोर माबायदि इउटिलाइज खालामनो बेयो गावसोर रोंगौ थ' बेखौ नुनानै जोंबो बिराद मोजां मोनो आरो गथ'फोरा कि सोलोंबोगासिनो रोंबोगासिनो ओमफ्रायहाय मोसानायाथ' मोनसे स्किल थ' बेथ' बिराद मोजां आरो थ' जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय KGBV पाटगावनिफ्राय बे दाखालि बागुरुम्बा दोहौ बेयावबो थांदोंमोन सार गथ'फोरा बेयावबो पार्टिसिपेट खालामहैदों गथ'फोरा थ' बे जोंनि थाखायथ' बिराद मोजां खोथा आरो गथ'फोरा बे मोनसे स्टेट लेभेलाव थांनानैहाय बेबायदि पार्टिसिपेट खालामहैदों ओमफ्राय प्लास जोंना गथ'फोराबो बेबायदि जों बादा होनाय गैया सार बेबायदियावहाय ओमफ्राय बिदिनो जोंना एखमबा प्रग्रामफोर जायोबाबो बा एखमबा बिदिनो सेटारडेफोरावहाय जों टिभि देखायनाय जायो नालाय थ' बेवहाय गथ'फोरा नायो आरो मुभिसफोर नायो बिदिनो ओमफ्रायहाय एखमबा बर जायोबा बिदिनो गावसोर माबाबो मोसानायबो प्रेक्टिस खालामो बेबायदि आरो
आथिखालाव नैबे खोथाखौ जोङो नोंथांमोनाबो नुदों बा नैबे समाजाव नैबे मोनसे जिनिसा सोलिगासिनो दङ जे आइजोफोर होनोबा समाजनि बेरेखा खामानि मावनाय गिदिर मानसिनि खोथा खोनासङै बिमा बिफानि खोथा खोनासङै माने गावनि गोसो बायदि माने सेंग्राफोर बायदि बा हौवाफोर बायदि देखायनाय बेफोरबायदि नोंथांमोननि स्टुडेन्टआवबो बेफोरबायदि गोसो जानाय बिदि दङ नामा जुदि दङब्ला बेखौ माबायदियै मटिभेसननि गेजेरजों दबथायना लाखिनो हायो जोंनि सिगाङावथ' गथ'फोरा बांद्राय बेबायदि देखाया सार माने बेबायदि गैयाथ' दा बेबायदि हार्श बेबायदि गैया आरो बाट जों थेवबाबो जोङो काउन्सिलिं खालामो मटिभेसन होयो आरो एनकारेज खालामो जाहाथे बेबायदि जानो नाङा जोंना माने एभ्रिडे एसेम्ब्लि मर्निं एसेम्ब्लि बा इभिनिं एसेम्ब्लियावनो जों गथ'फोरखौहाय बे काउन्सिलिं बायदिखौ जों होबाय थाखायो माने बे मटिभेसनखौ जों होनो आरो माने बेबहार बा इडुकेसन बेनि सायावहाय जोङो माने जों बेनि माबाखौहाय जों होनबाय थायो स्पिचखौ जों होबाय थायो बेबायदि जानो नाङा होननानैहाय बिमा बिफानि बारगा खामानि मावनो नाङा होननानैहाय मानो होनोबा जुदि जोङो गावनिफ्राय देरसिन बा बिमा बिफानि बारगा खामानि मावोबा जोंनिनो खहा जायो इन फिउचारावहाय बुंनो थाङोबा ओमफ्रायहाय जुदि जोङो जोंनि गिदिरसिनफोरखौ मान होआ जुदि जोङो अहंकार जायो होमबा जोंनिनो मोनसे खहा जायो आरो जोंनि जिउआवहाय स' बेनिबो जोङो माबा होयो जेनेबा एभ्रिडे खालि सानसेल' नङा सानफ्रामबो जों जेनेबा फुंनि मर्निं एसेम्ब्लियावबो बा इभिनिं एसेम्ब्लियावबो बिदिनो जोङो बिसोरनि माबाखौ होबाय थाखायो जों काउन्सिलिंखौ होबाय थाखायो ओमफ्राय जोङो बुजायबाय थायो आरो बिसोरखौ गथ'फोरखौ मटिभेसनबो होयो ओमफ्राय बेजों लोगोसेबो जोङो जेनेबा केरियार गाइडेन्सनिबो जों होनबावो बेवहाय जेनेबा केरियार गाइडेन्स होनोबाथ' जों जेनेबा जोंनि केरियारखौबो जों साननांगौ स' जुदि जों जिउआवहाय सासे मोजां मानसि जाहैनो सासे इन्डिपेन्डेन्ट जाहैनो लुगैयोबा होमबा जों फार्स्ट अफ अल फरायनायखौहाय इम्परटेन्स होग्रोनांगोन जोङो स' जोङो बे स्टेप बाय स्टेपसो जों थांनानैहाय बै लेभेलसिम जों सहैनो हागोन आरो बेसिमखौबो जों गथ'फोरखौ मटिभेसन खालामो थ' बेखौहाय जोङो नैबे क्लास 9 आरो 10 क्लास 9 मोननायावहाय गथ'फोरा ओरैबायदि डेलिकेट जायो नालाय सार थ' बेनिफ्रायनो जोङो जेनेबा मोनसे मेन्टरखौ सायख'नानै होयो आरो बेवहाय ओमफ्राय जेब्लानाखि क्लास 10 मोनहैयो होमबा बेखौहाय जों गासिबो पेरेन्टसफोरखौबो लेंहरनानैहाय ओरैहाय जोंबो थानानैहाय सारमोनखौबो लेंहरो जोङो रिसर्स पार्सनफोरखौहाय लेंहरनानैहाय जोङो जेनेबा बे माबाखौ होयो आरो जोङो काउन्सिलिं बायदि खालामो जों मिटिं खालामो जोङो मोनसे सेसन लायो कनभारसेसन बेबायदि आरो नैबे समाव नोंथांनाव फैबावबाय आङो जे नोंथांनि जे फरायसालियाव ओरैबायदि स्टुडेन्ट दं नामा जायफोरानोखि पास आउट जालांबाय बे पास आउट जालांनाय स्टुडेन्टखौ एग्जाम्पोल होनानै दा नैबे कन्टिनिउ थाबाय थानाय स्टुडेन्टखौ जे बुजायनो हानाय जे उमुक जोंनि जे फरायसालि उमुक स्टुडेन्टआ उमुक फरायसाया जोंनिफ्राय बेयाव फरायदोंमोन बे ओरैबायदि मोनसे पर्यायाव मोनहैबाय बेफोरबायदि स्टुडेन्ट दङ नामा रावबो बिदि ओंखारथ'वाखै आरो बेफोरबायदि जुदि ओंखारथ'वाखैबा खालामनो हानांगोन मानो होनोबा नोंथांमोननि गेजेरनि स्टुडेन्टनिफ्राय पास आउट जालांबाय बिथांमोना जुदि डक्टर जाहैबाय इन्जिनियार जाहैबाय बैखौनो एग्जाम्पोल लानानै जि कन्टिनिउ फरायबाय थानाय बेखौ बिदि खालामगोन होननानै आं सानबाय नैबे समाव आं फैगोन सिमि नार्जारि मेडाम बिथांनि खाथियाव बिथाङा जिहेतु सानखान्थि आयदाखौ फोरोङो बे सानखान्थि आयदायाव जोङो दहायबो बुंदों नोंथाङा जि बांसिनै स्टुडेन्टफोरा गोरा साननानै लायो बे आयदाखौनो बे गोरा मोनसे आयदाखौ माबायदि इजि खालामनानै फोरोंनो हायो नोंथाङा आरो माबायदि थाब बुजिहोनो हायो मा मोनसे आइडियाजों स्टुडेन्टआ बेनि सोमोन्दै बुंनो थाखाय आं खावलायबाय दा माने स्टुडेन्टसफोरा फार्स्टआवहाय माबा मा होनो गोरा मोनो नालाय जोङो पार्टिकुलार बिदिथ' जेबो आइडिया माबा स्ट्रेटेजि फल' खालामा बाट माने हल टु पार्ट वाइसैहाय फोरोङो जेरै बे मेगजिनखौ टिचिंखौहाय बाहायो जोङो पार्टै बुजायलाङोबा बिसोर थाबसिन बुजियो नालाय थ' बे हिसाबैहाय लानाय जायो आरो ओमफ्राय आङो माने साप'ज बिसोरो गोरा मोनोबा सोंबाय थायो कि बिसोरो बुजिदोंना बुजियाखै ओमफ्राय बे हिसाबैहाय नांगौ मथे माबालाङो आरो खोन्थालाङो
गोजोननाय थाबाय जोङो सावरायनाय आयदाखौ जोङो फोजोबनाय लामायाव फैनोसै दा जोबथारनायाव आङो मनिका मुसाहारि मेडाम बिथांनिफ्राय आं फैगोन जोबथारनायाव नोंथांखौ आङो सोंथि खालामगोन जे नैबे समाव जिहेतु नोंथांमोनाबो साफा आइजो दा आइजो माहारि हिसाबै जे आइजो जे हिन्जावसा बिथांमोनखौनो नोंथांमोना फोरोंगासिनो दङ दा नैबे आथिखालाव मुगाजों सोलिनो थाखाय आइजोफोरखौ सोलोंथाइ लानायनि थाखाय माबायदि बा हिन्जावसाफोरखौ मोजां सोलोंथाइ लानायनि थाखाय माबायदि मोनसे एडभाइस होनो हायो नोंथाङा? आंनिफ्राय बेनो मोनसे एडभाइस जागोन कि माने गासिबो जाय गथ'साफोर दङ जाय ओरैनो थादोंब्ला माने नोंसोरो दा स्कुलावथ' एभ्रि स्कुलावहाय फ्रि इडुकेसनानो दङ ना फ्रम एज अफ 6 to 14 फ्रि इडुकेसनखा आरो जोंनावहायबो कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयावहायबो नोङो फ्रि टटेलि फ्रि इडुकेसन मोनो स' बेवहाय नोंसोरो फैनानै आरामसे गावबागावनि सोलोंथाइ लानो हागोन आरो गावबागावनि सोलोंथाइखौ माने ड्रप खालामाबालासिनो माने गावबागाव जुजिनानै आथिङाव गसंनो हाथारनाय बे थांखिखौ लानानैहाय मोजाङै मोजांनो दावगालाङो आरो माने बेखौनो आरो होनबावनो सानो कि सोलोंथाइखौ जेब्लायबो फार्स्टआवहाय दोननांगौ खारन सोलोंनायजोंसो नोङो मोजां गासिबोनि बिथिङावहाय नोङो दावगालांनो हागोन स' आरो बेखौनो नैबे समाव सुस्मिता बसुमतारी मेडाम नोंथांनि खाथियाव आं फैगोन नोंथांनावबो आङो नैबे जोबथा मोनसे सोंथिखौ सोंगोन जे नोंथाङाबो सासे आइजो हिसाबै नोंथाङा सासे मोनसे फरायसालियाव फोरोङो हिन्जावसाफोरखौनो फोरोङो दा बेवहाय नोंथांनि फरायसालिल' नङा नैबे जोंनि जेसेबांनाखि आइजोफोर दङ बा हिन्जावसा गथ'फोर दङ जायफोरानोखि सोलोंथाइ लागासिनो दङ बिथांमोनजों नैबे जुगाव नैबे मुगायाव जुदि आइजो माहारिया दावखोलांनो थाखाय जेरैबायदि फर एग्जाम्पल नोंथाङा दहाय गिबियावनो बुंदोंमोन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुनि खोथा बुंदों दा बिथांमोन बायदि दावखोलांनो गोनांब्ला नोंथांनिफ्राय एडभाइसआ मा जागोन? आंनि एडभाइसआ बेनो कि माने आंबोथ' सासे आइजोआनो स' आंबो आइजो हिसाबै आंनि बे अनसुलि फरायसुलिफोरखौबो आं बिराद लुबैयो आरो जेनेबा गावसोरबो इन फिउचारावहाय इन्डिपेन्डेन्ट जाहैनाय बे मोनसे आरो आङो बेखौहाय माने इन फिउचारावहाय बिदिनो जेनेबा पार्टनारावहाय डिपेन्डेन्ट दाजाथों आरो आङो जेब्लायबो आं होनबाय थाखायो गथ'फोरखौहाय जेनेबा माबाफोरावबो एसेमब्लियावबो आं होनो आरो गथ'फोरखौहाय बुजायो होनो मालाबाबो जोङो पेरेन्ट्सनि सायाव डिपेन्डेन्ट जानो नाङा आरो इन फिउचाराव नों जेनेबा हाबा जानानै थांगोन बेवहायबो नोंना पार्टनार फैगोन थ' बेवहायबो नों डिपेन्डेन्ट जानो नाङा जों अलवेज जोङो निजेनि माबाखौ साननांगौ फाइनान्सियेलि इमोसनेलि ओमफ्राय बेखौ बिराद स्ट्रं जाथारनांगौ मानसिया स्पेसियेलि आइजोफोरा ओंखायनो बे इन्डिपेन्डेन्ट बे फाइनान्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानो थाखाय जोङो गिबियावनो जों फरायनाय इडुकेसन बेखौहाय जों बांसिन इम्परटेन्स होनांगौ आरो बेखौहाय जों इडुकेसन लाबासो जोङो फरायसालियाव फैबासो जों गियान मोनो इडुकेसन मोनो आरो बेल' नङा जों ससाइटिजोंबो जोङो जेनेबा ससियेलाइज जानो रोंनांगौ जेनेबा जोंनि गिदिरफोरजोंबो जोङो जेनेबा रायलायनांगौ बे आरो जेनेबा आरो बेल' नङा खालि जेनेबा फरायसालियाव फैयोबाथ' खालि टिचार्सफोरल' नङा ना जेनेबा नन टिचिं स्टाफफोरबो दङ बिसोरखौबो मान होनो रोंनांगौ आरो बेबायदि आरो बेजों लोगोसे जेनाखि गावनि गिदिरसिन दङ बिब'फोर दङ बिसोरनावबो जेनेबा माबाफोर उसुबिदा मोनोबा बा क्लासफोराव हायाबा जेरेखम जोंजोंहाय एखमबा लाजियो नालाय गथ'फोरा गावनिफ्राय देरसिनफोरनावबो सोंनांगौ आरो थ' आंना बेनो आङो मानि पेरेन्ट्सफोरखौबो आं खावलायहरो जेनेबा उन्दै बैसोआवनो हाबा हरनायखौहाय एसे खम खालामो जेनेबा सोरबा पेरेन्ट्सफोर थायोना जेनेबा डिग्री कमप्लिट जाबानो बिदिनो हाबानि खोथा रायलायो थ' बेबायदिखौ खालामनो नाङा आरो गथ'खौ फरायहोगोर मास्टार डिग्री खालामहो बा जेनेबा जुदि गथ'आ आरो आपार हायार स्टाडिज खालामनो गोसोबा PhDबो खालामनो हायो जेलानाखि मोनसे सम फैगोन होमबा बे खोथाखौ रायलाय आरो
माने उन्दैनिफ्रायनो बिदि प्रेसाराइज खालामनो नाङा आरो होमबा जेनाखि बै गथ'आ फरायनो गोसो गथ'नि माबायाबो गोसोआ बायलाङो आं बेखौनो आङो पेरेन्टसफोरनावबो आङो खावलायहरनाय जायो आरो दानाखि जोंना गभर्नमेन्टआ मोनसे मोजां इनिशिएटिभ्स लाबोदों बुंनो थाङोबा जोंना स्पेशली हिन्जाव माहारिया बे संसाराव थांनानै थानो थाखाय बिराद जेंनाजोंहाय सोलिनांगौ जायो आरो थ' बिदिनो दा माने बुंनाय बायदियावहाय दा बे नैबेयावहाय जोंना ब्रेस्ट केन्सारनि बिराद प्रब्लेम जागासिनो दङ आरो दा बिदिनो दा जोंना गभर्नमेन्टआ मोनसे भेक्सिनेसन लाबोदों HPV होननाय हिउमेन पेपिलोमा भाइरास बेखौ दाखालि जोंनि स्कुलावबो लांदोंमोन ओमफ्राय स्पेशली जोंना गथ'फोरा दा आइजो गोजा नालाय आङो बिदिनो जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयाव फरायनाय गथ'फोरनि गार्जेन जेनाखि दिथागिरि बिसोरखौ आं खावलायहरो आरो जेनेबा बे भेक्सिनेसनखौ होनानै लायोबा गाहाम जायो आरो मानो होनोबा इन फिउचाराव जों रावबो बुंनो हाया माने बेरामाथ' जाया होननानै जाया नङा माने बुंनो हाया मा टाइमावहाय मा जाफ्लांगोन थ' बे मोनसे प्रिकसन्स नालाय थ' प्रिकसन्सफोर लानाया एसे गाहाम जायो आरो बेनो थ' आं आसा खालामो जोंनि बे दिथागिरि गार्जेनफोरखौहाय बे भेक्सिनेसनखौ होनानै लाथों होननानैहाय जोङो फोजोबनाय लामायाव फैबाय दा जोंनि गेजेराव कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालय बेनिफ्राय जोंनि गेजेराव जों सावरायगिरि महरै बिथांमोनखौ लानानै फैदोंमोन जोंनि गेजेराव दंमोन सुस्मिता बसुमतारी मनिका मुसाहारि आरो सिमि नार्जारी दा बिथांमोना जोंनि गेजेराव गुवारै सोलोंथाइनि बिथिङाव जों सावरायबाय जे कस्तुरबा गान्धी बालिका विद्यालयाव फरायनायाव बे फरायसालियाव मा फेसिलिटि मोननो हायो आरो सोरबायदि फरायसाया बेवहाय एडमिसनखौ मोननो हायो बा मुं थिसन्नो हायो बेनि सायाव बिथांमोना गुवारै जोंनि सिगाङाव फोरमायबाय दा जोङो नैबे समाव जोंनि जे सावरायनाय हाबाफारि बेखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बिथांमोननो जोंनि सावरायगिरिफोरखौ जोंनि बड'लेण्ड रादाबनिफ्राय गोजोननाय बावहरबाय गोजोन्थों।